Hơn thì về lại không biết chuyện. Cứ phát được. Phải mình la bay nào Sao cái này này Thiên mình la được đấy mà lại phải sao ibu bisa habdung sila mabra nai nai sile đang lại thâu nào cái quay phía là đang bây bà này này đi để phía sau beri baca dulu le bagiannya monetization nó jawab ke YouTube beri baca dulu này nào cô này nè nó phụ lên जाबाय थाबाय ना एसे लाइभ होनायबाय आं दसे माब्रै जाखो Nana biếu tốt xe quay ya hamakö bisa hamakö no anya habaय दा oh बेखौ नायग्रोदो बिसिनिखौ कमेन्ट खालामसाय एसे लोगोफोर नायनायनि दसे जास्टनो इउटुबावहाय हेल' आदा जास्ट नै नेटानो जायाखै जोंनिजों बिराद प्रब्लेम जादोंना दावराव दावसिनि थाखायनो नेटआ बन्द' जाना आं हेलमासो वाइफाइसो लादों ओमफ्राय ini apa? Ini beseban dंमोन इन्सुरेन्सआव दानबाय माखासे फैसा हाबलादों मालाय आइजोफोरनो नै नै मालाय खुसि लाख मा बायद' लाखपति बायद'नि लाखपति बायद' आयु फट'सो खेबदों नामासैलाय खेबाखैबा लाइटसो दंखायो लाइट माउस दंगासिनोखायलाय मानसिफ्रा नायगासिनो लाइट माउस दंखायो जास्ट नायनायदोंल' आं 5 मिनिटसो नायनायनि जितेन बरगयारि थेंक इउ ब्रादार अबेनिफ्राय जाखो नोंसिनिथ' नेट नांगासिनो दं बिसोर मोजां ना जोंनाथ' गैया आंनिबो हिनजावनि हाबदों नामाब्रा लाफाथि बायद'आलाय नै एटिएमखौनो लाबोखादोला नायखोमालाङोलां फैसा हाबदोंला एसे बख'नानै एसे गुबुनावहाय बेरायहैनोला आङो सिरि सिरि ओमफ्राय उनावहाय दानदोंदां होननायसै आं हिनजावखौहाय नोङो दानदोंलै मानिबा होननायसोरा एसे 2000सो 3000सो बख'नानै जाखावलाबायनोलां एटिएम खौना लाबोदां एटिएमखौ हिनजावनिखौ लाफुथि बायद'खौहाय नायनायनि आइदै लोगोफोर फैदोंमोन लाइमौलायनाय हाब मालाय फैसाफ्रा गुला गुला मोनदोंरा मानसिफ्रालाय गुलाब गुलाबल' मोनबाय नै मालाय लाफुथि बायद'आ बेबो हाबखाबाय आङो 500 लांखादो दे हाजिरा साहा लोंनो पार्टि जानो आरोखि कमेन्ट खालामलाय लोगोफोर एसे मा बुरैनानै मेरला गावना मेरलाखा मेरलायालाय नै खावना लाबोदों आं इटिएमखौनो गावनो नुदों नुनायालाय इटिएमाबो होननानै ओमफ्राय नायनायनि आं फैसा हाबदोंना हाबाखै कमेन्ट खालामदे एसे एसे नायनो एकदम साना उल्था जादोंलै मोनदांदों नै कनफारेन्सआवसो थांनायसै आं दसे थानानैहाय दा बेलासि बेलासि सफैला हामगौमोनलै नेबा फैगोनदां बोरैबाला इसोर फन हरगोन दा ने आंनावलाय दा आंनावहाय
Kayak sebulan mulai lambai dah bicara. जाबायलाय हामबालाय आं र'ले आदा खालाम Nung aku suka. Kan berdua. Ambo ए ने हाथवाखै सेस खासै होनब्लानो फैसा मालाय सोरनिबा हाबाय सोरनिबा हाबाखिसै ने आयै मा जाबावनांगौ जाखोलै बाय थ' दे जास्ट आं इउटुबखौहाय नायदोंसो नालाय लाइभआवहाय फैनानै एसे प्रब्लेम जादों आंना चेनेला नेटबो गैयाना नायबाय थानोबो सम मोनाखिसै आङो मा प्रब्लेम जादों ओमफ्राय नै लोगोनाव वाइफाइ लानानैसो नायदों आं ओरैनो जास्ट नायनायदोंसै दे लोगोफोर बाय थ'सै